दिनैथ' बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरारि जथुम्मानि नैथि साननि दिनै फुंबिलि समावनो बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय बेफोर हाबाफारिया जालांबाय। बेनि उनाव बेलासि समाव जोंहा बिजाब बेखेवनाय बिसम्बि बेखेवनाय जों गां 100निबो बारा बिजाब बे जथुम्मा दिनै जों बेखेवनो हादों आरो बेजों लोगोसे जोंहा नेशनेल एडुकेशन पलिसि आरो लोगोसे बर'फोरनि जारिमिन बे मोननै आयदानि सायाव सावराय जथुम जानानै थांबाय। दायो नैथि थान्दै जथुम सोलिगासिनो दङ आरो बे नैथि थान्दै जथुमनि गेजेरजों फैगौ 62थि बोसोरारि जथुम्माखौ बबे जिल्लाया बानजायगोन बेनि सोमोन्दै सावरायनाय सोलिगासिनो दं आरो बेनिबो बागै जोंहा थांखि लानाय जासिगोन आरो बेजों लोगोसे बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि बेलायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा खौसेयै सरकारजों सावरायनायनि गेजेरजों बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय मावथांखि लानाय जादों आरो आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव बर' साहित्य सभा आरो बर' फरायसा आफादनि जथाय नाजानायनि गेजेरजों जोंनि जेंनाफोरखौ जों थाबैनो सुस्रांनो हागोन। गाबोन भारतनि सेथि नोगोरारि राष्ट्रपति रामनाथ कविन्द बिथाङा बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो लोगो लोगो बर' राव थुनलाइया दिनै हादर नाङै मोनसे मर्यादा मोनगोन आरो लोगोसे हादरनि गासै फोसाव बिजोंनि मानसिफोरा बेहाय थुबुर जानानै मोनसे बेहाय नोजोर बोनाय थागोन आरो बेनि गेजेरजों बर' राव थुनलाइया हादर नाङैनो फोसावजागोन मुलुगनाङैनो फोसावजागोन आरो बर' राव थुनलाइया राष्ट्रपतिनि बे आगान होफैनाय लोगो लोगो बर' थुनलाइ आफादनि मोनसे गोदान जारिमिन सोरजिनाय जागोन। थान्दै मेलनि गेजेरजों मोनसे जों मेसेजखौ नुनो मोनदों जे लेङाइ आफादगिरि बिथांखौ जे बर' थुनलाइ आफादनिफ्राय एरख'नाय जाबाय होननानैबो बे जोबोद दुखुनि बाथ्रा। बे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव बिदि जाफेराखैमोन। जोंनि सासे गोख्रों मावथि लिरगिरि सानसुमै आरो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारी बिथाङा जिहेतु BTR सुक्तिनि माखासे दफाफोरखौ लानानै PIL हाइकर्टआव केस होदोंमोन। बे बाथ्राखौ लानानै गोबांथार थान्दैफोरा आरो जिल्ला आफादफोरा अजद दैखांनायनि जाहोनाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया बर' थुनलाइ आफादनि संबिजिदारि नेमखान्थिनि गेजेरजों बिथांखौ बे बिबाननिफ्राय दोनथ'दों। मानो होनोब्ला बेनि गेजेरजोंनो फिन बर'फोरनि गेजेराव आरोबाव गावस्रा गावस्रि आरो हेंथा सोरजिलायनाय जाहाथे गुलाय गुजाय मोनसे थासारि सोमजिया बेखौ बर' थुनलाइ आफादा लुबैदों। मानो होनोब्ला जोङो राजखान्थि हिसाबै जों गोबां गावस्राबाय, धोरोमावबो जों गोबां गावस्राबाय। दा हारि हिसाबै जोंहा एखुथायै थांना थानायनि मोनसेल' राहा दङ, बे जाहैबाय जोंनि राव आरो जोंनि थुनलाइ। बेखौ बयबो बजबनानै जों दावगालांनांगोन आरो बे बर' माहारिखौ खौसेयै लाखिनानै आरो बर' माहारिखौ गेरेमसायै फोथांनानै लाखिनो थाखायनो बेबायदि मावथांखिखौ लानो गोनां जाबाय। लाखिदों हाग्रामा महिलारिखौ जोङो जर'खा आलासि हिसाबै बेहाय हांख्रायदों। खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म बिथांमोनखौबो जों हांख्रायदों, नाथाय बिथांमोना बाहागो लानाय लायैया बे बिथांमोननि सायाव। नाथाय जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों मोनबो राजखान्थियारि फारागथि लाखियालासिनो मोनबो धोरोमारि फारागथि लाखियालासिनो बर'नि गासैबो माहारियारि दैदेनगिरिफोरखौ बेयाव जों हांख्रायदों आरो जों मिजिंथिदों गाबोननि हाबाफारियाव हयथ' बयबो बाहागो लाफैगोन। PIL होनायजों बर' थुनलाइ आफादजों माबाफोर सोमोन्दो दं ना? बे जोंहा जेबो सोमोन्दो गैया आरो बर' थुनलाइ आफादा मोनबो राजखान्थियारि हाबाफारिजों लोब्बा जिहेतु थाया, बेनिखायनो बे राजखान्थियारि इसुफोरनि बेलायाव बिथाङा बर' थुनलाइ आफादजों सावरायनायनि गेजेरजों बे खामानिखौ मावनाय मोनब्ला निस्सय हयथ' बेनि बागै आलादा साननाय जानो हागौमोन। नाथाय बर' थुनलाइ आफादनि गनायथि लायालासिनो बिथाङा बे खामानिखौ मावनायनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि संबिजिदारि नेमखान्थिनि गेजेरजों बे राहाखौ लानाय जाबाय। गोजोन्थों।